কাটিব দেই এইখিনি চাই ল'বা खुलुमबाय भैरबकुंड समस्तिनि नैबे माजरगाव एलपि स्कुलनि जितु पोलिं स्टेशन बेयाव जोङो जितु उसुबिदा बुंबाय थानायलाय बिथांमोना जोङो कारेन्टनि माखासे सुबिदाफोरखौ जोङो रायलायनो फैदोंमोन जोङो कारेन्ट डिपार्टमेन्टखौबो जोङो लिंहरदों दा बिथांमोनाबो दसेनि उनाव मोनफैदों दा बिनि सिगां जोङो मोनसे जायगायाव जोङो थांदोंमोन बेयावनो पोलिं स्टेशनाव बिथांमोनावबो कारेन्टनि उसुबिदा प्रेसाइडिं अफिसारफोरा जोंखौ बुंनायलाय जोङो बेयावबो कारेन्टनि बेबस्था आरो फेननि बेबस्थाखौ जोङो खालामनानै होदों दा जोङो नैबे माजरगाव एलपि स्कुलाव जोङो मोनफैबायमोन जोङो गासैबो बे स्कुलाव जोङो हाबनानै जोङो बिथां सारमोनजों प्रेसाइडिं सारमोनजों जोङो रायलायदों माखासे जितु फैबाय थानाय बिसायख'थिया मोजाङै मोजां जालाङो दा जों सिङाव थाबाय थानायावनो बिथांमोना फैनानै 6टा गारि फैनानै बे जितु जोंनि अफिसनि जितु गारि बलेर' बेखौहाय बिथांमोना मार्टुलजों लानानै बिपिएफनि गुन्दाफोरा बुख्रुबनानै होफैदों जोङो नुहुरदों मानसिफोरखौ जों सिनायदों जितु गोब्राब होननानै बुङो बिथांखौहाय दा बिथांमोन दङ मिदुल खाख्लारि होननाय दङ आरो जों गोबां मानसिफोरखौ जोङो नुहुरदों बिथांमोना खुगा खाथिदोंब्लाबो जों बिथांमोननि जितु थानाय बिथांमोननि थाबायनायाव जोङो बिथांमोनखौ नुहुरजोबदों बेबायदिनो जोंनि गारिखौ गासैखौबो डेमेज खालामजोबदों बिथांमोना दा जोङो जितु बिदि जानायखाय जोङो दायो जोङो एफआइआर होनाय जागोन बिथांमोननि एगेन्स्टआव जोंखौ बेबायदि बे समाव बिदि खालामनाङामोन जितु जोङो बिसायख'थिया मोजाङै मोजां जालांथों होननानैसो जोङो बेवहाय जोङो सारमोनखौ जोङो खबर लानो फैदोंमोन नाथाय बिथांमोना जोंखौ होसोनानै बेयाव बेबायदि खालामफैबाय जों सानाखैमोन जे बिदि जागोन होननानै दख'रानि मानसिफोर हिसाबै जोंहा रावबो जेबो खुनिबो जायाखै जोंहा पाइलट दङ बिथाङाबो जेबो जायाखै बिथाङाबो सेफआवनो दङ जितु बिथांमोना दा मार्टुल थालांदों जितु बिथांमोना जितु जोंखौ एटेक खालामदों जुदि मानसि सिङाव थानायमोनब्ला जोंहा एसे बिपद जागौमोन दिनै दा गोब्राब दैमारि होननानै जोङो सिनायो जितु सपनगावनि मानसिया मिदुल खाख्लारि होननानै बुङो सासेखौ बिथांमोना जोंखौ एटेक खालामफैदों बिथांमोनखौ जोङो माखासेफोरखौ जोङो सिनायाखै खुगा खाथेनाय खिन्थु माखासेखौ जोङो एकदमबारे जोङो सिनायदों आरो खुगा खाथेब्लाबो बिसोरनि रायलायनाय बिथांमोननि बुंनायावनो जोङो बिथांमोनखौ हमनो हादों बिथांखौ गोब्राब होननानै बुङो मोजां नामा बिथांनिया डेभिड होननानै बेखौ जों मिथियो सासेखौ जोङो मिदुल खाख्लारि ओरैनो जोङो आदम होननानैबो बिथांखौ जों सिनायनाय जायो आरो गोबां दंबावो आं जितु दायो एफआइआर होगोन बेवहाय बिथांमोननि नामखौ आङो दिखोना होजोबगोन आं एफआइआराव